이런 사례시 그전에서 우리가 와보니까 아무도 얘기는 한다. 이 NLP는 기가 생산하고요. 바하를 가는 NLP는 아버지 लोगोसे गाहाय नेतानि आरो मानगोनां जोंनिनो NLPनि बुजियाखै आरो बेजों लोगोसे जोंनि काउन्सिलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां सारमोन आरो जोंनि मावथि दावहारु नोंथांमोन आरो दिनैनि नैथि गायसन सानाव नुजाफैनाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो गेदेर रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो NLPनि जानानै नैथि गायसन साननि गाहाम हामलायनाय आरो जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैनि NLPनि गायसन सान हाबाफारियाव जोङो दिनै पिपिएलआव गेलेनायावहाय गिबियावनो NLPनि मानगोनां गाहाय आफादगिरि आइबि बुंथिग्रा सारखौहाय पिपिएलआव फैहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। माहारियारि खैफोदाव गोहोनो आइबि बुंथिग्राफोरखौ गुरै खावलायहरनाय Strike! Attention! All select! So down! Easy. मानगोनां आफादगिरि सारनिसिम गोजोननाय थाबाय माहारियारि खैफोदाव गोजोननायनि थाखाय आरो जोङो दायो मुंखौ पिपिएलआव फैहोनो थाखाय जोंनि गाहाय नेताफोरखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जोङो बेरायखांनायनि उनाव 1 मिनिट कन्डलेन्सखौबो जों खालामो।
Keep down. Head down. Time up. Keep up. आफादगिरि सारखौहाय गुसुङै बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै मिथिहोनाय जायो। गिबियावनो दिनैहाय नुजाफैनो हानाय जोंनिनो आलासिफोर आरो NLFनि जा काउन्सिल मेम्बार्स आरो केडार्स आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय थाबाय। दिनैनि साना जोबोद गोसोखांथावना सान। बे दिनखालिनो NLF आफादा जोनोम जादोंमोन। दा माखासे खोथाफोरखौ आं गोलाव बुंलांला, दा अपेन सेसनाव माखासे खोथाखौ बुंनोसै। जिखियानो जाया मानो NLFखौ जोङो दानायनि थांखियानो जाहैबाय बर' हारिखौ रैखाथि होलांनाय सोलोंथाइ। मानोना थांनाय 2 बोसोर सिगां जोंनि NLF आफादा जोनोम जादोंमोन। बे जोनोम जानाय सानखौ गोसोखांथि महरै फालिनायजों लोगोसे मुंख्लंनि फैफिला बेबायदि जे मुंख्लंफोरनि जा थैनि बेसेन, बे थैनि बेसेनजों बर' हारिया सानसे सिनायथि मोनगोन, बेखौ जोंहा गोथौ आरो गोबां फोथायनाय दङ। आरो जाय खेलाफोरा मुंख्लंफोरखौ जोनोम होनानै बर' हारिनि रैखाथिनि मोनसे आफादाव दैथायहरनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय खाबु होबाय, बै बिमाखौ जों NLF आफादा सुंग्रिहरो। लोगोसे फैबाय थानाय समफ्राव बिथां बिमा बिफामोनखौ जोङो सिबिगोन आरो खुलुमलांबाय थानो नाजागोन।
उदांस्रिया थैनि बेसेनजोंसो बेरखाङो बेखायनो मुंख्लंखौ जोङो मान आरो सनमान होनानै मुंख्लंनि बेसेबांखौ जोङो मोगथां महर होनाया जों साफ्रोमनिबो बिबान बेखायनो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जोङो मान आरो सनमान होनानै बिथांमोनखौ अराय सिबिलांनो नांगोन बांद्रायखौ बुंनो सानाखै दिनै नैथि गायसनथाय गोथार साननि नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय गोजोननाय थाबाय साबायखर जोंहा दा हाबाफारि बायदियै बिबारावनो हाबाफारि दंबावो बिबारफोरा सारमोना गावनो थाखाय आङो बेखौ खालामनाय थाबाय लोगोसे जोंनिनो लिंहर जानाय आर'सन आरो बेजों लोगोसे प्रिया बसुमतारी बिथांखौ आङो फिल्ड दोननो खालामनो थाखाय प्रटेक्ट खालामनो रोजाबनायजों लोगोसे जोंनिनो मानगोनां एनएलएफनि आर्मि चिफ सारखौहाय बिबारखौ बावनो थाखाय आङो गुरै खालामनाय लोगोसे फारि फारि गासिबो बावलांनो थाखाय आं बयखौबो खालामनाय जायो खाथियाव ना नोंसोर